फिर खेबसेबाव आंनि गोदान भिडिअ बयखौ बरायबावबाय। बेलासिनि बयखौबो आंनि गोसो गोरबोआवनो आरो सिबिनायखौ जासिबाय। दिनै गाबोन जे बड'लेण्ड एफसि आरो उडिशा बे मोननैनि गेजेराव जागोन जे फुटबल मेट्च, बेखौ बयबो मिजिंथिदों, बयखौबो जे लैहोर लैहोर फैनानै जे फुटबल मेट्च बेखौ बयबो मेहेरगोनाङै खालामगोन होननानै। जे मैयानि जानाय जे मैयाथ' जाबायदि जाबाय, ओमफ्राय आसा खालामदों गाबोननि बेवबो बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बड'लेण्ड एफसिखौ सापर्ट खालामगोन होननानै आं मिजिंथिदों। आंबो नायगोन, आंबो 10था टिकेट लाखाबाय VIP लाइफआवसो। बयखौबो आसा खालामदों गाबोननि जि बड'लेण्ड एफसि आरो उडिशा बे मोननैनि गेजेराव जागोन जे फुटबल मेट्चआ, बेखौ बयबो लैहोर लैहोर फैनानै पाब्लिकखौ नायफैफिनगोन होननानै आं मिजिंथिदों। मैयानि जे जानानै थांनाय जे मेट्चआवहाय आरोना, माथो खालामबावनो, बे फार्स्ट टाइम जोनाय, ओमफ्राय माखासे प्लेयार्सफ्राबो गैया जाहैबाय। थेवबो दे जाबाय बेखौ बावगारजोबनानै गाबोननि जे फुटबल मेट्च बेखौ नायनो ज' आंबो आगान सुरफाबाय नोंसोरजों। आंजों लोगोसे बयबो थफादो, बड'लेण्ड एफसिखौ सापर्ट खालामसै। जै बर' हारिनि बड'लेण्ड एफसिनि जै। भिडिअआ एसेनोसैमोन। मोजां मोनोब्ला साबस्क्राइब, शेयार, कमेन्ट खालामबानो जाबाय। भिडिअआ एसेनोसै, बाय बाय, टाटा, गाबोन नुफिनसिगोनलाय।